जों जावनानै गथ'खौ लांनो नागिरदोंमोन बे गथ'आ भाग्यबाजा मैया हराव गथ'आ बेयाव न'खराव गैयामोन मिथिला आरोना सिखावबाथ' इयो फैसा दंमोन फैसाफोरखौबो लांगौमोन नाथाय इयो फैसाबो लाङाखै मबाइल गंनै दोङो मबाइलखौबो लाङाखै जों सानैया उन्दुना दोङो थदानो गैया माने जोंखौ उन्दुनायनि निसा हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनो थाबाय आरो बुथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय दिनैबोथ' माने आमथिसुवायानो लोगोफोर बिराद माने फ्रि आरो टाइमा लोगोफोर ओंखायनो माने दुगैस्रां लोबस्रां स' आरो ओमफ्राय एसे माने सना माला गानदबना लाबाय आं लोगोफोर मानो होनबाथाय दासो फ्रि अखा हादों आरोना लोगोफोर नै दासो माने दिनैसो माने बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो माने फ्रि अखा हादों लोगोफोर बेबो माने जर गैया आरोना बेबो माने अखाया जर गैया फ्रिल' आरो ओमफ्राय एसे माने सान्दुं दुंस्लेवना होबाथाय माइ सुङासो माने फ्राव सौराय बेरनाय बायदि बेरफ्रावबोगोन आरो लोगोफोर ओमफ्राय माने जुब नङा आरो जर गैया अखाया थेवब्लाबो माने एसे हास्रोना होनाया बिराद मोजां मोनदों आरो मानो होनबाथाय जोंनिखि अखायानो गैयामोन आरो बेसेबा गोबाव जाबायमोन ओमफ्राय माइफोराथ' खावसे गायखांबाय नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय माइया खावसे गायखांदोंब्लाबो माने रानथाबनासो दंमोन आरो लोगोफोर ओंखायनो अखा हानायखौ बिराद गोजोननाय मोन्दों आरो गोसोखौ माने ओरैबायसा मोजां मोन्दों लोगोसे खेथि बाथिनि फारसेथिंबो माने बिराद मोजां मोन्दों आरो लोगोफोर ओमफ्रायो मा देखायलांनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ नायहोलांदो थ'दो माने लोगोफोर दुगैखांनासो स्र'यैनो माने अमा आदारखौ रुबाय आङो नै लोगोफोर बेनिफ्राय बेयाव माने दिंखिया होबाय दिंखियाबो होदों ओमफ्राय लोगोसे जोगोनार दहायनि खानायखौबो होबाय ओमफ्राय लोगोफोर मोसौखौ माने हैयाखै आरो अखाबो हाबाय दं नालाय फ्रिनो ओमफ्राय आरो जागाफोराबो इनो दासान्दि माने दैज्लां बोथोरजों जागाफोराबो गैया नालाय लोगोफोर मोसौखौ हैनाय जायाखै आरो इयावनो दोनबाय दं लाबाबो जाया लायाबाबो जाया बिराद दिगदार आरोना लोगोफोर संसार जानायाबो गोरलै नङा होननाय बाथ्राया बेनो आरोना ओमफ्राय नै गोदौबाय ओमफ्राय गोदौनायावनो माने माइरंखौ एसे होना होयो आरो लोगोफोर बिराद साफा गोदौबाय नै लगाय गथाय जि बरिया गोथाव मोनलायसिगोन बियो माबाया अमाया लोगोफोर मैया आं माने आमथिसुवानि दंफां दाननायनि सोमोन्दै खोन्थादोंमोन ना नोंथांमोननो ओमफ्राय माने दंफां दानखांनानै मा होनो अमाखौ मासे बायदो आरो लोगोफोर गामियावनो बायदो ओमफ्राय नै बायनानै खावसे रानबायबोमोन आरो लोगोफोर ओमफ्राय बेखौनो आङो दासो माने अमा आदार रुनाय भाजिनो एसे माने फोरानदबना दोनबाय आरो लोगोफोर सान्दुङाबो गैया जिहेतु ओमफ्राय दसेल' माने फोराननानै दोनबाय ओमफ्राय सान्दुङाव होना हरसिगोन दायो बिराद मोजां नुखाबायना लोगोफोर बरियानो जाथावथावनो माने लोगोफोर फोरानदोबाबो अमा बेदरखौ जाया आरो दिनैथ' बाव जानो नङा होमबा लोगोफोर मंगलबार नालाय जाखाया ओंखायनो माने मोजाङै फोराननानै दोनबाय ओमफ्राय बिदिनो उनावहाय जासिगोन आरो मोजांनो ओमफ्राय लोगोफोर दिनथ' आरो जेबो जाया नालाय मा ओंख्रि संनाय जायो नायनोसै दिनै माने लोगोफोर खान्थाल बेगरजों मैथा जानो लुगैदों आरो आं बिराद गोबावसैमोन आरो खान्थाल बेगरजों मैथा जायैया ओमफ्राय माने थाबनो जानाय बायदि नै कुकाराव सिटी होना लानोसै आं खान्थाल बेगरखौ मानो होनबाथाय समनि आंखाल लोगोफोर गथ' गोनांफोरा आरो बांद्राय गोबाव ओंखाम ओंख्रि संना थानोबो हाया नालाय ओंखायनो थाबनो जानायखौ नागिरनानै आङो सिटी होनोसै आरोना लोगोफोर लोगोसेनो गाइखेर साहा ग्लब आरो लोगोफोर गाइखेर साहा गथा लोंनानै हरनोसै ओमफ्राय माने संनांगौखिनिखौ संहोलांबाय थानोसै आरोना लोगोफोर बरिया लोंना हरनोसै खान्थाल बेगरजों मैथा लोगोफोर मोनदोना मोनाखै नायनोसै र' आं बारा माने संनायखौ दिनै देखायलायासै आरो लोगोफोर मिरामिसखाय नालाय देखायाखै लोगोफोर ओमफ्राय नै बरिया मोनबाय आरो एकदमबारे जाथावथाव नुखाबाय लोगोफोर नै नुनायावनो बरिया जानोसै दिनै लोगोफोर गोखैनो जाबायबो लोगोफोर बांद्राय माने गथाबो जानो सुखु आङो ओमफ्राय माने आङो खान्थाल बेगरखौ माने गुब्रु होजोबाखै लोगोफोर खावसे दोनदो आरो नै अरना जानो लुगैयो आङो लोगोफोर ओमफ्राय जाबायबो मोनथ'लायबाय दिनै सानसेनि आदारा लोगोफोर इनिफ्राय आङो मैया फेसबुकाव मोनसे भिडिअ नुगासिनो दं आरो फेसबुकावबो नुदों इउटुबावबो नुदों आरो लोगोफोर ओमफ्राय मोनायाव ओरैबायसा गिनाय मोनदो उन्दुनो फारसेथिं बोरायाबो गैया हरनि 11ता बाजियावसो बोराया न'आव ग्रोब आरो ओमफ्राय माने लोगोफोर
आंहाबो 2 बोसोरनि फिसा हुआ दं जिहेतु बिराद बिखाखौ थप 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 ओरैहाय आरो माने फारसेथिं न'फोराबो बेनो नालाय लोगोफोरनाय हाफ्लंबानो माने आंनि फिसाखौ मोनलांथारगोन होननाय बायदि आरोना इनिफ्राय माने बिराद गाज्रि माने जावनानै न' सिङाव हाबहैनायखौ माने नुनो मोन्दों आरो सिंगि जावनानै इनिफ्राय माने खाफाला मोजां आरो बिथांलाहानि हौवासा गथ'आ माने हस्टेलावसो माने बै दिनखालि दोनहैदोंमोन जाहैबाय ओमफ्राय बै दिनखालि दोनहैयामोनबाथाय मा जागौमोन बेखौनो आंबो एसे माने उन्दुनो बिराद भाबिफ्लांबाय थादों आरो लोगोफोर इनिफ्राय ओंखायनो आंहाबो बिखाखौ ख्लाब ख्लाब मोनबाय आंहाबो फिसा हौवा 2 मानि दं सासेयासो देरबाय र' ओमफ्राय देरबाबो अब्लाबो बिमाफोरनि नोजोराव उन्दैयानो थायो नङा होमबा लोगोफोर आरो उन्दैयाथ' दासो 2 बोसोर ओरैनो 3 मास 4 मास इफोरबायसा जादों आरो लोगोफोर ओमफ्राय ओरैबायसा गिनायजों सम खिनायजों गोसोखौ माने दरसि दरसि मोनोहाय लोगोफोर हर जाबानो बेफोरबायसा मबाइलनि गेजेरजोंबाबो गिनाय फैयो आरोना लोगोफोर हाजारखि गोजानानो जाथों अब्लाबो मबाइलफोराव जायखिजाया जाथाय नुदोंब्ला बा माबा मोनसे दावराव दावसि सखन्द्रानि बा गथ' लांदोनो ओरै थोरै फैदोनो ओरै होनबाथाय एसे गिखांखां मोनो आरोना नोंथांमोना माबोरै मोनो आंहा हले गोसोखौनो बिराद बोरैबा अखान्थि मोनो आरो ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना एसे नायलांबानो जाबाय माबोरै गरं जावनानै हाबलांदों माबोरै मोनबैसे जावनानै गरंखौ हाबलांदों नोंथांमोना नायबानो जाबाय आरो बे हाबगिरि बिथांमोना मा होनखो नायलांबानो जाबाय एसे जाथाय जानायखौ जोङो आं बुजि हाया मिथि हाया मोनदांस्लाबासै नाथाय आङो हरनि 12तालासे आङो मबाइल नायबाय थादोंमोन मबाइल सालायबाय थादोंमोन थिग मबाइल नायखांनायनि उनाव आङो बाहेरायाव ओंखारनानै बाहेरायाव थांनानै दरजाखौ आङो माबा फांना दोननानै उन्दुदों इनि उनाव आङो इयाव हमदांनायासै माबोरै जाखो आच्छा नोंथांनि मिसेसाबो हमनो हादोंमोन नामा बेफोरबायदि जानाय जाथायनि सायाव माबाफोर मोनथिदोंमोन नामा नोंथांमोना आङो सानदों दा गथ'खौ दाख्लि लाना फैदो सुक्रुबार खालि लाना फैदो सुक्रुबार लाबोनानै रबिबारनि बेलासे मैयायो दोननो थांनानै इनि हरावनो जाबाय दिनै हराव जानो थाङोबा दाथ' मावजि गाबबाबोथ' बायाबाबो मावजि खुसिबाबो बाय खोनाखायो खोनायोबा मानो होनबा जोङो फेनबो सलायदो रुमथाम नालाय दर नङा रुमथामाव रुमसे गेजेराव रुमाव उन्दुबाय उन्दुनानै दा इखौ जावनाय लोगो लोगोथ' बाहायबाबोथ' खस्थ' दंमोन ओमफ्राय दा जों सानो आरोना इयो इमान दिन थाबाय थानानै हौवाया आंनिया बाहेराव थायो 2.5 बोसोर जाबाय एसे बिमा फिसा थायो जोङो एख'आनो जाया ओमफ्राय दासो माने होमबाना आं सुक्रुबारै फैबाय आंनि फिसालाया सुक्रुबारै फैनानै दानाबा इयो दा दिनैनि हराव खामानि मावबाय माया मावखौ मिथिला आरोना सिखावबाथ' इयो फैसा दंमोन फैसाफोरखौबो लांगौमोन नाथाय इयो फैसाबो लाङाखै मबाइल 2 दोङो मबाइलखौबो लाङाखै जों खानैया उन्दुना दोङो थदानो गैया माने जोंखौ उन्दुनायनि निसा होजोबना दोनदों जाथाया हरनि खैथासो जाखोमोन आंनि कन्टेक्टआव 1:30 नङाबा 2टा गोदो उन्दुलांदोंमोन नोंसोर ना नोंसोर निसा होनाय बायदि जादों निसा होनाय बायदि जाहानि बिहावा फिसालाखौ फोजाफैदो बाबा नोङो मानो उथियाखै ओरैनानै मानो जाजोबलांखो इयो सियालसो हाबदो ना मासो हाबदो ओरैना मोनसे कन्टेक्ट जाबाय ओमफ्राय माने दरजाखै नायफैनो फैयाखै बेखौ साननानै माने सियाल हाबदो सानबाय ओमफ्राय दा दरजायाबो खुलिजोबनानै माने जोंखौ माबाबाय इ फिसालाखौ फोजाबाय फोजानानै ओमफ्राय फिसालाया बोरैबा दुफुंनो सिखारबाय सिखारनानै खर' गिदिंबाय देहाबो ओरैनोबाथ' उथिनाया खर' गिदिङा दा ओमफ्राय आंखौबो ओरैबायदि फोजाबायबो आंखौ थदानो गैया थद गैयाबा नायब्ला गथाय आगान गोजा न' बिथोरालागै थांनानै नायहैजोबदों मोनबैसेनि आगान दं ओरैनो साबैसेनि आगान ओरैनो दा मानसिनि थाबायनाय एथ' गाथासिनखै उब्लिबोनाय ना उब्लिबोनाय बा खर'फ्राव बबेबा मोदोमफोराव नांदोंमोन खोमा हा फिथर गथाय हेरगोन माबानाय गोजा ओमफ्राय गथ'आ फिसालाना फिसाजोमोन फिसालामोन हस्टेलाव दोनहैबायमोन हस्टेलाव नया बस्तियाव फरायो आरोना बाथौआश्रमाव बेनिफ्राय नोंथांमोना सोरखौबाफोर सन्देह खालामदों ना साखन्द्रा होनना सानदों ना जोंथ' दा साखन्द्रा होनना सानदों गथ'नि थाखाय फैदोंमोन गथ'नि थाखायनो फैखादों जोंखौ खानैखौबो हौवा हिनजावखौबो माबा मोनसे खालामगौमोन माबा मोनसेबाबोथ' जोंखौथ' निसा खालामलांनानै गथ'खौ मोनिखाय माने दरजा खुलिजोबनानै ओंखारलांबाय आरो बिसोर साबैसेमोन जों मिथिया आरो बेलेगावसो खोनादोंमोन दा माने जोंहानि न'आवनो जाबाय जोंहानि न'आवनो जादों माने बेनो सानो जोङो दा घटनाया जादों फिसालाया थानायनिफ्राय बायसान्स मा जागौमोन बेखौ सानो आरोना जोङो जाहाथे माबा मानसिफोराबो रायजोफोराबो साबधान जाथों जोंहानि न'खराव दा जाबाय
रायजोफोराबो हुसियार था जोंहानि न'खराव दा जिबायदि जालांदों हाखरखौ जावनानै हाबलांदो मानसिया थांनानै ओमफ्राय मा होनो गथ' फिसा होनना बुंबाय मा थांसैलै ओरै होनना बुंबाय ओमफ्राय थांबा ओमफ्राय जोङो होनना बुंबाय आरो दे थाङोबालाय थांनो हागोन दे नोंनि गोसो ओरै होननानै बुंनायखाय ओमफ्राय माबाबाय आरो दोनैबाय हराव बिथिं सखन्द्रा ना माया जावदोंमोन फैसा दोङो फैसाफोरखौबो लाङाखै नै बिथांनिनो न'आव दंमोन मबाइलफोरखौबो लाङाखै गंनैखौबो जेने तेने गथ' गैयिनि थाखाय बासिबाय माबा मुलि गथ'आ जुदि थानायमोनबा मा जागौमोन देनाय मायाव मोनगौमोन जोङो नै दिनै हराव बिथांनि न'खरावनो जादों नै बेजों जावनानै गथ'खौ लांनो नागिरदोंमोन बे गथ'आ भाग्यबाजा मैया हराव गथ'आ बेयाव न'खराव गैयामोन बिसोरखौ माबा निसा सारना होदोनो फैसाबो दंमोन मबाइलबो दंमोन जेबो बुस्थु लाङाखै बे जानो हागौ हयथ' सखन्द्रा जानो हागौ हयथ' मानसि खावनाय मायाव मोनसे जाथाय जानो हागौ बिथाङानोमोन गिरुवा बागानपारा गिरुवा बान्दुबुरि गामियाव जादों बेयाव मैया हराव हरनि खैथासो जानाय बिथांनि मुङा गपि बर' दिनै भाग्य मोजां जिहेतु बेबायदि जानाङा बयबो सांग्रां था गासैबो बर' गामिफोरावबो नोजोर हो नै बिथिंनो जादों बे न'खरथि गब्लंथि फायदो ओंखारबोदों मानसिया नोंसोर तत मोनाखैमोन ना मोनदों सारे बारतालासे दङमोन आं मबाइल नायदो मबाइल लानानै आरो गैया बाबायासो फोजाफैबाय थादो नोंसोर खबर मोननाय नोंसोर खबर मोननाय मोनदिया जों न'खरनि मानसि ना बे न'खर न' सिङालागै हाबदों बिसोर हस्टेलाव बबे नबस्थि हस्टेलाव दोननानै बासिबाय आरो लाखि बे गिरुवायाव जादों गिरुवा बागानपारा गिरुवा बाक्सा डिस्ट्रिक्टआव जादों दरजाया मा जानाय दरजाया खुला खर' गिदिना गोलैदोंमोन आं नोंनियाव खर' गिदिना गोलैदों हाखरखौ जावनानै हाबलांदो मानसिया थांनानै ओमफ्राय मा होनो गथ' फिसा होनना बुंबाय मा थांसैलै ओरै होनना बुंबाय ओमफ्राय थांबा ओमफ्राय जोङो होनना बुंबाय आरो दे थाङोबालाय थांनो हागोन दे नोंनि गोसो ओरै होननानै बुंनायखाय ओमफ्राय माबाबाय आरो दोनैबाय हराव बिथिं सखन्द्रा ना माया जावदोंमोन फैसा दोङो फैसाफोरखौबो लाङाखै नै बिथांनिनो न'आव दंमोन मबाइलफोरखौबो लाङाखै गंनैखौबो जेने तेने गथ' गैयिनि थाखाय बासिबाय माबा मुलि गथ'आ जुदि थानायमोनबा मा जागौमोन देनाय मायाव मोनगौमोन जोङो नै दिनै हराव बिथांनि न'खरावनो जादों नै बेजों जावनानै गथ'खौ लांनो नागिरदोंमोन बे गथ'आ भाग्यबाजा मैया हराव गथ'आ बेयाव न'खराव गैयामोन बिसोरखौ माबा निसा सारना होदोनो फैसाबो दंमोन मबाइलबो दंमोन जेबो बुस्थु लाङाखै बे जानो हागौ हयथ' सखन्द्रा जानो हागौ हयथ' मानसि खावनाय मायाव मोनसे जाथाय जानो हागौ बिथाङानोमोन गिरुवा बागानपारा गिरुवा बान्दुबुरि गामियाव जादों बेयाव मैया हराव हरनि खैथासो जानाय बिथांनि मुङा गपि बर' दिनै भाग्य मोजां जिहेतु बेबायदि जानाङा बयबो सांग्रां था गासैबो बर' गामिफोरावबो नोजोर हो नै बिथिंनो जादों बे न'खरथि गब्लंथि फायदो ओंखारबोदों मानसिया नोंसोर तत मोनाखैमोन ना मोनदों सारे बारतालासे दङमोन आं मबाइल नायदो मबाइल लानानै आरो गैया बाबायासो फोजाफैबाय थादो नोंसोर खबर मोननाय नोंसोर खबर मोननाय मोनदिया जों न'खरनि मानसि ना बे न'खर न' सिङालागै हाबदों बिसोर बोरैबा भाग्य मोजां दोननानै फैबाय स्कुलाव
हस्टेलाव बबे हस्टेलाव मैया दोनदों नबस्थियाव नबस्ति हस्टेलाव दोनैनो बासिबाय आरो लाखि फिसालाया खाननै जादों सुक्रुबारै लाबदोंमोन सुक्रुबारै लाबनानै मैया दोननो थांदों बेलासे बे गिरुवायाव जादो गिरुवा बागानपारा गिरुवा बाक्सा डिस्ट्रिक्टआव जादो दरजाया मा जानाय दरजा खुला हाबनो हाबाय ना नोंथाङा थैनाय बायदि खालामना गालांबाय नालाय खर' गिदिना गोलैदोंमोन आं नोंनियाव खर' गिदिना गोलैदो आंबो ओरै जाबाय थादों गोलैसिगौमोन खानैबो माबोरै खालामनो बाप माबायदि खम मोनो दिनै हस्टेलाव लाबोनाय गथ'खौ माबायदि मिन्थिगौ दिनै बिसोरो आसरित माबायदि मिन्थिगौ बिसोरो